खुलुमबाय जोंनि बे बड'लेण्ड रिपाब्लिक निउज खौरां बिजोङाव नोंथांमोनखौ गिबियाव गोसो गोरबोजों बरायना लानाय जाबाय। दिनैनि माखासे रादाबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो आखायाव लाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंगो खालामना ला जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खौरांखौ नोंथाङा मोननो हायो। गोजोनथाव खौरां मनालिसा सर्गयारिया ग्रेजुवेट एप्टिट्युड टेस्ट बाय'टेक्न'लजि आनजादाव अल इन्डिया रेंक 1आव उथ्रिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि MBBT बिफाननि फरायसुलि मनालिसा सर्गयारिया ग्रेजुवेट एप्टिट्युड टेस्ट बाय'टेक्न'लजि आनजादाव उथ्रिसारनानै गासै भारतनि गेजेरावनो ST केटेगरियाव सेथि मासि आवग्रिनो हादों। आं भारत हादरनि जेरावखि जाया खना खनला बिसायख'थि गेलेया मानो आं बिसायख'थियाव देरहानाया रोखा बेबादि बाथ्रा बुंनानै गोख्रों चेलेन्ज लादों नभ कुमार सरनिया बिथाङा। बिमान रयखौ जुदि सोरबाफोर खौरां होनो हायोब्ला पुलिस बिफाननिफ्राय बान्था होगोन होननानै फोसावदों DGP JP सिंह बिथाङा। मिथिनो मोननाय बादिब्ला बङाइगावआव थानाय RCCC नयुं IOCL टाउनशिपआव बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखि बेखेवबाय। डिस्ट्रिक्ट हिप फर एम्पावारमेन्ट अफ वमेनआ 17 बोसोर बैसोनि सिंनि आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जनायनि एबा अरनबारियाव बोहैबोदों दुखुनांथाव मोनसे थासारि। मिथिनो मोननाय बादिब्ला आदारनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादों माखासे सैमाफोरा। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि एबा अरनबारियाव माखासे सैमाया जानाय आदारनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादों। जनायनि दैमा बारना खाबु सफारियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरनो जनाय आन्चलिक फरेस्ट बिफाना मोनसे मिथिसार बिलाइ गथायो। खमैबो 50 नखरनि बारा सुबुंफोरा सरकारनि मिथिसार बिलाइ गथायनायनि उनाव निजेनि न' बां बारि गोबां सम्पति गारनानै थांनायनि उनाव थालाङो गोबां सैमाया। सैमानि मोनसे दोलोआ जानाय आदारनि आंखालाव एबा अरनबारियाव उखैहाबनाय थासारि दिन्थिदों सुबुंफोरनि गेजेराव। जनाय एबा अरनबारि थिलि माइल गार्डनि गंसे गय फाथै फाननाय गुमथि गलाया आदारनि आंखाल सोमजिहोदों। भारतीय जनता पार्टी BJP सा सानजा जनाय जुब मर्चानि मोनसे दोलोआ जनाय पुलिस बिफाननि हेफाजाबजों जानाय आदार होनायजों लोगोसे सैमानि देहाफोरखौ नायनो थांखि लादों। समष्टि डेलिमिटेसनखौ लानानै रायजोफोरनि हास्थायनाय बादियै एबसुआ भारतनि इलेक्शन कमिसनजों सावरायगोन बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव औवारी बिथाङा। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जिल्लानि बेन्दोङाव थानाय गं 21 दख'रा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै बनरगाव खाग्राबारि नब्लाङाव मावथि फारिया जथुम खुंदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारिया मासि लानानै दैदेननाय मावथि फारिया जथुमखौ बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि रोमदोन बसुमतारिया। मावथि फारिया जथुमावनो मिरु एबसुनिफ्राय बुंथिगिरि महरै बाहागो लायो बानस' आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारिया। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानो मिरु एबसुजित आरो एबसुनि बिबानगिरिफोरा मावनो गोनां खामानिफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय, हानि जेंना सुस्रांनाय आरो थांनाय 20 जुन 2023 इं खालाराव भारतनि इलेक्शन कमिसना फोसावनाय MP आरो MLA समष्टिनि डेलिमिटेसननि सायावबो गुवारै बिबुंथि लाखिनानै समष्टि डेलिमिटेसनखौ लानानै रायजोफोरनि हास्थायनाय बादियै एबसुआ भारतनि इलेक्शन कमिसनजों रायलायगोन होनना गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। मावथि फारिया जथुम्मायाव मिरु एबसुनिफ्राय नोजोरबोआरि महरै आरो लाबावो फारियै गोहो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म, नेहाथारि निजोम बसुमतारी, बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखं नार्जारी, सोमदोन ब्रह्म, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म, लोगो थुनलाइयारि नेहाथारि सिबिसन बसुमतारी, लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी आरो मावख' नेहाथारि निथु बर'आ। संबिजिदा बुंनाय बादियै बयहाबो आफाद दानो मोन्थाय दं। जुदि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला बे बाथ्राखौ बुंदों खौरां मेलनि गेजेरजों UPPO नि गाहाय नेहाथारि प्रिताम्बर ब्रह्म बिथाङा। गिबि मन्थ्रि N बीरेन सिंहआ बिबान नागारनो हासिगौ। मिथिनो मोननाय बादिब्ला रायजोआव सोलिबाय थानाय हिंसायारि जथायनि समाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि N बीरेन सिंहखौ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ दिनै एंगारनो हासिगौ होननानै खौरां मोन्दों। बे बिबान एंगारनाय बाथ्राखौ गिबि मन्थ्रि सिंहनि खाथि सोमोन्दोनि सासे गागि अफिसारआ फोरमायथिनानै होदों। सांग्रां जा मिथिनो मोननाय बादिब्ला नागिर फोथार थांना ना सारग्राफोरखौ होसो होसो हमदों ना रैखाथि बिफाना। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो
हानायमानि जों खौरांफोरखौ फोरमायनो नाजागोन। बड'लेण्ड रिपाब्लिक निउस। गोजोन्थों।